चिरां जिल्लानि समाज सिबियारि आथिखाल बिपिएफ हान्जानि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो बायदि बायदि बिथिङाव रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होबोदों। बेबायदिनो 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबसिंनि लाइमुथि ओनसोलनि लावपानि आस्राबारि गामियाव गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैनानै थानाय गंनै नखराव जिसुया समफ्रामारिया खौरां लाहैनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होयो। आंखालनि समाव दुखुथिया नखरखौ बेफोरबायदि खौरां लानायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होनायखौ ओनसोलनि सुबुङा गोजोननाय फोरमायो। गुबुन फारसेथिं समाज सिबियारि आथिखाल बिपिएफ हान्जानि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारिया बेरामि सुबुंफोरखौ खौरां लानायनि उनाव खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। गिबियावनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि मुङै बयनोबो आंनि हामलायथि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आं दंफैयो लाइमुथि आरो बेजों लोगोसे लावपानि आस्राबारि बे जायगायाव माब्रै जादों माब्रै जायाखै रायजोफोरजों आङो मोनसे रंजानाय दिन बोसोराव खनसे बे रंजानाय दिनाव आङो दिनै फैनो मोननायनि थाखाय आस्राबारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ आं होग्रोबावो। दिनै आं नुनो मोनदों जोंनि बुहुमनाङैनो जोङो दिनै निउ इयाराव गासैबो मानसिफ्रा गोदान जिबन गोदान लामा लाफिनगोन आरो गोदान लामाजों आङो थाबायगोन बयखौबो आंनो मोनसे मिजिंथिनाय आं दङ। दिनै आङो जि लावपानि आस्राबारि लाइमुथि रुनिकाटा एरिया रुनिकाटा आरो बेजों लोगोसे लावपानि आस्राबारि हादान एरियायाव आं दिनै फैदोंमोन। बे फैनायाव आं दिनै मोनसे नखराव आं दिनै हाबफैनो मोनदों। बेनो जाहैबाय सासे दिनै आदैनिनो वाइफ मादै बिथाङा गोबां बेमारनि गेजेरजों दिनै भुगिनांनानै दं। दिनै नंगौ दिनै जोंनि माखासे लिडारफोरा दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समयसाखौ मावनो थाखाय बा समयसाफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। दिनै बिनि थाखायनो आं माखासे जोंनि लिडारफोरखौ खावलायो गासैबो गामि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बेमार जादों बा बेमार जाबाय थायो होननानै जों खोन्थानो रोङा बा नुवा। दिनै सासे सानै गामि एरियायाव बा जोंनि बिटिसिआव दिनै बेफोरबायदि साफ्रोमबो लिडारफोरनि सिगां आं खावलायो सोरबा बेमारि नखराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै बिदिनो समयसायाव गोग्लैनाय बेमार आजारजों गोग्लैनाय बिदिनो माखासे बिपदआव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो बेखौ आङो खावलायदों। आरो आङो रायजो राजाफोरखौ आं गोबाव समनिफ्रायनो आं बे निउसखौ आं बुंबाय थायो आरो फोरमायबाय थायो मिडियानि गेजेरजों उसुं खाथिनि मानसिखौ गावजों गाव अनलाय सहाय होनाया थाखा फैसाजोंल' नङा खुगा बाथ्राजोंबो जोङो दिनै सहाय होनो हायो। दिनै बिनि थाखायनो आङो दिनै बे आस्राबारि गामियाव फैनानै दिनै बे जि आदैनि नखराव दिनै समयसा जादों बे समयसायाव आं सिगांनि बायदिनो बुंबाय थाखादों आं जि जायगायाव थाङो समयसा नुबे बेयावहाय आं जाखिनि हायो बेयाव आङो हेफाजाब होबोगोन रायजोफोरनो होननानै दिनै आं फैनो सानाखैमोन। दिनै आदैनि जि बे प्रब्लेमखौ दिनै नोङो नाय होननानै भगबान बा इसोरा आंखौ दैथायहरनाय बायदि दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे बेमारिखौ आं नुफैनो मोनदों। निस्सय जि बेमार बे बेमारा हामगोन इसोरनि अननायाव आरो जुदि हामाब्लाबो दिनै जि इसोरनि मोनसे जि लिरखानाय बायदि जि मानसिनि जिबना सानसे समाव गोमानानै थांगोन आरो जेब्लानाखि बेनिफ्राय गोमानानै थांगोन अब्ला जोङो आलो गोजोन मोनसे जायगा दङ बे जायगायाव जों साफ्रोमबो सहैगोन। निस्सय जोङो बेखौहाय आसा खालामनानै दङ। दिनै आङो माखासे बिसयखौ आङो गोबां बुंनांगौ दंमोन आरो आङो मोनसे बे निउसनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनि गेजेराव आं खोन्थागोन। दाख्लै आङो जेब्लानाखि खुंग्रिं सेलेखा खानजङाव थांदोंमोन
बेयावबो सासे पेरालाइज जानाय आदैया दिनै बिसिनायाव उन्दुग्लिनानै दङमोन बेयावबो आङो जाखिनि हायो बेयाव आं अनसुंथाइ होनानै बिथांखौ आङो एसे मोजाङाव फैबाय होननानै दिनै आं खोनादों निस्सय आदैया मोजां जागोन आरो रायजो राजानि आरो समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आंनि बे रायजो राजाजों रंजानाय दिनखौ फालिनो मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि अरायसम रायजो राजाफ्रा बिदिनो वेलकाम खालामगोन आरो हांख्रायगोन होननानै आंनि बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। लोगोसेनो जिसुया समफ्रामारिनि बेबायदि खौरां लाफैनायजों लोगोसे अनसुंथाइ होनायखौ बेरामि नखरनि सुबुङा गोजोननाय फोरमायनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। जसिया सारा जि बुंलांबाय आंनि बेमार आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसिया सारा फारि फारि बुंलांजोब्बाय फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय नंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो आरो माने आं लांदोंमोन सिगाङाव जेन्थ' सारनो हैदोंमोन बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बिनि बेमारा मा टिउमार सार बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ' सारा ओमफ्राय फरायबाय फारि फारि फरायनानै मोनबाय अनसुंथाइ आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ' सारा फेरेंगा सारनाव थांलायबाय ओइदिननो थांदों आरो थांखादों बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो फादोरखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। खुलुमबाय आंनि नामा लैथो बसुमतारी आङो बे सहिनिनो आङो फिसाला नंगौ सारा बे आंनि न'आवहाय फैदोंमोन आंनि बिमाया गोबाव दिननिफ्रायनो लोमजानानै दङ बेनि थाखायनो सारा नुजाफैनानै आंनि आइखौ नायफैदों बेनि थाखाय आङो सार जिसिया समफ्रामारिनि सारखौहाय आङो आंनि गोसो गोरबोजोंहाय हामबायहोयो आरो बेहाय नुजाफैनाय रायजो राजाखौबो आङो हामबायहोयो आंनि गोसो गोरबोजों बेनिखायनो आङो बे सारखौहाय मोजां मोननानै